So hello guys, good morning and welcome back. Ang isa kitang video kasi born sabi na ba. Kaya ang are exam mo thang trapo dar na. Dine last second exam by kapon last ar na. By ang exam pe kan nani mane sele gani hawa dengar na. जोंनि खाथियावनो सिला फोथाराव आरो ना ओमफ्राय 36 किल'मिटारफोर जागोन बेफोरबायदि बे हाबायाव बेनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव आं जेसेबां देखायनाय बेखौ देखायलांसै आरो ना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जालायबाय एक्जामा दा ओमफ्राय दा आरो मोनसे दंबावो दा 10:30 जाबाय आरो ना 12टानिफ्राय मोनसे 1:30 दं आरो बेखौ होनोसै ओमफ्राय गासिबो एक्जामा जोबजोब्बाथाय ओमफ्राय आरो गाबोन लास्ट मोनसे दं बे जोबखांनायनि उनाव सिलाफोथाराव थांसै हाबा जानो थाखाय लोगोफोर लिंहरदो दा बेसे समाव जादों बेसे समाव थांनाय जायो बेखौ नायनोसै एक्जामखौलाय मानो टेनसन लाबाय थादों लिरगासिनो माथो आराम फाइनाल गोसो गिगासिनो आरो ना गारि फैदो एकदम फाइनाल सिगासिनो फाइनाल गाबोन खिथाबो साननैसो उनाव बायनोसै दाना लोगोफोरजों मिक्सार जालायनोसै एकदमबारे मिक्सार जानाय इम्परटेन्ट थार आरो ना मिक्सारखौ जाथारमाने जों मिक्सारखौ खालामदो खनसेनो बस्थु जाना थांदों आरो दै मिक्सार जानाय जायाबाथाय न'आव फैफिनदो जेनेबा न'आव मोनफैनानै ड्रेसफोरखौ चेन्ज खालामना लाबाय आरो ना मानो होनबाथाय दा जोङो हाबायाव थांनोसै आदा लोगोनि न'आव दंफैयो आरो ना ओमफ्राय दा कपियाबो फैनो दसे थानानै ओमफ्राय कपिखौ नेनोसै ओमफ्राय कपि दानसै ज'नो थांसै माने एसे गोजानबो जायो नालाय बेनिफ्राय बेनिखायनो कपिखौ लिंहरदो आरो ना आङो ओमफ्राय आरो दहायनिफ्रायनो माखासेफोरा जानो दंखायो आरो ना जेनेबा उनबो जायो नालाय हाबा जानायाबो ओमफ्राय आरो बेनि लोगोआबो आंनि लोगो नालाय ओमफ्राय इसोर दंखायो आरो ना साननै सानथामानो जाबाय ओमफ्राय दानबा जों थांसै दसे थानानै एक्जाम आरो गाबोन लास्ट दङ गाबोन मा तारिख 3 तारिखखालि लास्ट ओमफ्राय आरो 10 तारिखनिफ्राय मेन फाइनेल एक्जाम जादों आरो मोनलाया दासो मोनफैबाय आरो नायनो ससमा गोसोम गानलायना मास्क गानलायनानै एकदमबारे दुगाथार आरो ना सानखाथार दिनै एकदमबारे सिख्ला सासेनाव फटायना फैथारगोन होननानै ना नोङो दुगा बिराद दुगा दानाबा थांबाय थानोसै बेखौ नेदोंमोन आरो ना खमसे खम 3 घन्टा जाखादों खोमा बेखौ नेनाया आं दहाय 12टानिफ्राय नेदों ओमफ्राय फन हरदों उन्दुनासो दं जायो माने एकदमबारे ओमफ्राय फांसन नायनानै हरनि 3टासिम नामा थादोंदो सारिथायाव न'आव फैदों पुरा सोरांखादों जेरै दा नों बेसेयाव पुरा सोरांखादों जेरै माने गार्लफ्रेन्डफोर थाबाथाय बेरायनो मोजां जायो आरो दै ना गैया मालायफोरा न'खर माबोरै बेरायो गार्लफ्रेन्ड गैयाबा जों लोगोजों मोसाबाय थाखादों लोगोफोरा मोसानो माने सिंगारफ्रा इमान गोबाव थादों जानो थादों एकदमबारे इन्दि बिबायदि नुलायलांदों माने गोसोम गाननायदो माने स' लोगोफोर दानोबा मोनफैबाय आरो ना जों ओमफ्राय दा हाबा थेलायाव हाबालासिनो लोगोनि न'आव फैदों आरो ना मानो होनबा जोंबो इमान माबा नङा नालाय ना क्लस नङा नालाय ओमफ्राय लोगो सासेजों माने जोङो ज'नो थांफानोसै आरो ना बेनिखायनो इयो फैना लाग्रोबाय आरो एकदमबारे गपिया गार्लफ्रेन्ड SMS गेलेगासिनो नालाय wah arung sama deh katrang musang dengerin bundu dipen bundu unaw nोङो भिडिअखौ नायबाथाय नोंनि हाबाया खिन्थु डेन्जार जानानै थांखागोन जों दिनै खाट्रा जाखागोन खिन्थु आङो अमा बेदर जायादों खिन्थु आं नासो जागोन खिन्थु खाट्रा जानो थांखागोन खिन्थु नोंनि अमा भागखौ आं जागोनलै आंनिखौ ओइ गाज्रि मोना खिन्थु आंनि अमा भागखौ आं इनो होगोन खिन्थु आं ना एक्सट्रा जागोन आरो दै उनाव भिडिअ नायबाथाय नोङो नायबानो जाबाय स' फाइनालि जों दा हाबायाव मोनफैबाय आरो ना एकदमबारे हेपि सोलिगासिनो लाजिदों आरो ना माने गोजान जायगायाव हाबा जानो फैफेराखैमोनथ' बेनिखायनो माने गोजान जायगायाव फार्स्ट टाइम फैनाय नालाय जानो लाजिदों माने जोंनि हाबाया माला जागोन नों मोनलालै आंनि हाबाया माला जागोन नों हिनजाव मोनला मालायफ्रा ज' दंबाय मोनगोन गाइस मोनगोन बेखौ बनायनोसै Umar, sini mbak. Orang ini. Aja apa sana mawar mende? Ah.
sih. Mundo, ngonplay sih ini perpen nge. Dini kita kapur sih nge. Dia mana tok? Itu baru masih pernah jaga sinar na. Diksi jaga na orang ngelak. Karena kebunuh dia. Kan medan mana karena biar na. Diksi jaga deh. Berarti di mana itu lah. Ani bang Petro kemudian yang laku mah masih lo lama ada. Kita. Kamu kata nolai tenter sana tangkasi mana? Nama ini tuh, diksi sana tangkasi deh. Si Hansan tamat sklaver tuh. Sklaver siapa tanah? Just sklaver was. Zaini sklaver nanti kenapa sampai ha? Komen tau. Dah saya unau baby dog naik gena. Entah mana komen kalau mau bantu apa ini na. Ada nengkau mudah mana nane. Datang sebelum lagi gena. Hai, bro. Itu berapa? Kemarin sklaver tak kasih ni kesana ni. Gua hati sariali nang sana maya gue bepari nang sana maya hati bepari tini kikin tau tau ada nang zengang zeng haba za tau tau tini kikin tau tau ada nang zengang zeng haba za tau tau oh ya dah gua hati tau